आंनि मेगन बिलायाव मादि सोंलुनि फिननाय बियो आंनि मादि सोंलुनि फिननाय बियो आंनि थारैनो आं बोदोरबावलि जायाखैथ' जेब्ला बैसागो बोथोरनि खाथि खाथि सम फैयो अब्ला बै समाव दाउ खौवौनि खौवौ खौवौ गाबनाय देंखो खोनायोब्ला गोसोखाङो आंबो अब्ला बै समाव नोंखौसो नै खोनादोंना सोरबा गुबुनखौ नङा जिउनि लोगोरि महरै लोगो मोनदों नोंखौसो जिउआव गोसोआ थिनाखैमोन आंखौ गुबुननि जानो गोसोआ थिनाखैमोन आंखौ गुबुननि जानो गोरबोआसो थिनदोंमोन आंखौ गोरबोआसो थिनदोंमोन नोंखौ बिखायाव बोजबनो नाथाय नोंदि आंनि बेसेबांबा गोजानावसो दं अब्ला नोंलाय बहाथो आंनि खाराव माराव गाबज्रिनायखौ बहा खोनानो नों बहा खोनानो आं दाबो बावनो हायाखै आं दाबो नोंखौ बावनो हायाखै गोमालांनाय नोंनि महर मुस्रि जिउ सोलेर गोसो गोरबो बिखा आरो नोंनि बै अननाय आरो अननायनि राव फाव फावथिना दाबो माब्लाबा माब्लाबा समाव रोमै रोमै जाखांफैयो फिर फिर मोसाफैयो बैसागो बोथोरनि खाम जथा सेरजा सिफुंनि देंखोजों आंनि मेगन बिलायाव